hastini kami amsini reng nokrogo porinani bagai shapsap kerino hirimano beleno tongkeshapni bisingti jengjali bisingti reng sirnai rok reng sirngai matogo okogro wanshuki do kaibri sharmanu buskango toniwi chasalo haste fani thani deputation laika DISF chasalo DISF ni khorok bani kaisa model haste fani thani deputation dika abriagalo pokto matra buskan koksana thakai DISF ni adong rok saka reng nok tugino library shapsap marinai tei reng nok kotor je rok poriwi tongo borok no national code redani nangmai abri logi asugui polidan logi chair table de kaham nangjanai tui redani sanmung narangjaka ni karon kangkai जों साइमान जे जोंनि मेइन दिनैनि टपिक kangkai जोंनि आगियाव जों स्कुल कलेज रगो जोंनि गानमं रिगनाय गाननाय जों मा थांमानि आबनो दैसा जों मोथांनानै बागै आमन डिमान्ड न फुलफिलमेन्ट खालामनो बागै जों गभर्नमेन्ट सार मालायखा मालाय ब गाहामखौ साका बमनो नायनाय हिसाबाव ते गभर्नमेन्ट माने जे गभर्नमेन्ट दंनाय बमनो नायनाय हिसाबाव ते जोंनि गोबां मा गामि आमसाय रगो स्कुल कलेज रग जे हामिया दंमोन सिचुएशन बेन्च गरी बा दैनो जे अनेक प्रब्लेम दं आमतो साइजिला आसलि गोबां मा इश्यूज दं जेटा स्कुल फानो आम स्कुल या हाय आम गुवाइ न गाहाय जोंनि दं गामरनो जों चेन्जेस खालामनांगौ साननो साफायगोन ओमफ्राय साननो सामनियाबो बमनो नायनाय टिचिनिटि प्रसारक जेखानि फानो परिथं स्कुल कलेज बरक सातक जागै दं जागोन जतनो प्रब्लेम जों फेस खालामा दं जाते प्रब्लेम जों फ्यूचरआव फेस ना मा खायथं सब समय जाता जरा परिनाय रक सिगौ खाय तंथं जे सिगौ खाय तंमन बागै अर निजिनि हावो तंगै फानो निजिनि हाया हायखे तंगै किलि जागै कर जागै तंमन आमर न तांथं जे माने कायसा परिनानि आबहावा जाते स्टेट राज्य तंथं आबनो जों सान रेस्पन्सिबल काम नदिका ब इभेन ब साजाक ब स्कुल सगताम प्रब्लेम तंनो रक जोनो सादि आनो मुं रहदि ब निजि साकबाय थांथंै नायनाय स्कलारशिप नतिले केसे स्कलारशिप निबागै बोसोर इदांसे कस खालामो स्कलारशिप निबागै सामान जों दाबो सारनि थानजासो बत नलेज दङ एबा नबिन थाखाय दङ डिपार्टमेन्ट अफ जों हावन बागै जों मिनिस्टार कस खालामनाय अन बागै दाम खायमान जों मिनिस्टार सारभेन्ट साब मानजाखाथिना दिनै मानजाखान बागै सिमना डिभिजननि कनभेनार मोहनपुर डिभिजननि कनभेनार मोहनपुर डिभिजननि जइन कनभेनार बुं सार बेन्जु देबरमा दिनै महनपुर डिभिजननि कनभेनार बिश्वरा देबरमा महनपुर डिभिजन जइन कनभेनार राहुल देबरमा सिमना डिभिजननि कनभेनार जयदीप सिन्हा आगरतला डिभिजननि जइन कनभेनार